खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय क'क्राझार सहरनि टेङापारायाव एमएलए सिबिथाइ मिरु बेखेवदों बेयाव बाहागो लादों प्रमद बर' बिथाङाबो रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय लरेन्स इस्लारि बिथांनि एमएलए सिबिथाइ मिरु बेखेवनायखौ बरायदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफ्रा गोबां खेब जेंनाफोरखौ लानानै एमएलएफोरनि एबा एमपिफोरनि न'आव थांनो गोनां जायो दिसपुराव थांनो गोनां जायो एबा गुवाहाटीयाव थानाय एमएलए हस्टेलाव थांनो गोनां जायो बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो समावनो न' लोगो हमनायनिबो थासारि थाया आरो खायसेया न'आव थांनानै लोगो हमहैनो जेंना मोनो बेनिखायनो गाव गावनि बियाबनि सिङाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ खोनासंनो थाखाय गंसे मावख' आरो मोनसे थं थानाया गोनांथि दं होननानै बुंथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो गोहोआव थानाय साफ्रोमबो एमएलए इएम एमसिएलएफोरखौ गाव गावनि बियाबाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ सावरायनानै सुस्रांनो थाखायबो जाहाथे सप्तासेयाव साननै सम होयो बेनि थाखायबो सावरायदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बिनि सोमोन्दै बिसायख'थिनि समावबो सावरायनाया जाखादोंमोन नाथाय खामानिफोरा सिस्टेमेटिक जायैलाय खालामथ'नाय जायाखैमोन दा जानुवारि दाननिफ्राय सप्तायाव साननै सम होनो थाखाय खावलायगोन होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो जायनाखि लरेन्स इस्लारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय एमएलए सिबिथाइ मिरु बेखेवदों बेबायदिनो गुबुन एमएलए आरो इएमफोरखौबो सिबिथाइ मिरु बेखेवनो थाखाय खावलायगोन होननानै बुंथिबावो प्रमद बर'आ एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथियो दि सोरखारि भाबै सासे एमएलएआ रायजो राजाफोरखौ जेरैबायदि मदद खालामनांगौ जाहाथे बेफोर खामानिखौ मोजाङैनो मावफुंलांनो हायो बेनिखायनो बे सिबिथाइ मिरुखौ बेखेवनाय जादों होननानै फोरमायथियो अल बिटिआर नन प्रभिन्सियेलिस्ट एलपि इउपि टिचार्स एस'सिएशना 2 घन्टा रेल होबथानो नाजादोंमोन बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायनि दाबिखौ लानानैनो अल बिटिआर नन प्रभिन्सियेलिस्ट एलपि इउपि टिचार्स एस'सिएशना चिरां जिल्ला दांथलाव 2 घन्टानि रेल लामा जथेनो नाजादोंमोन नाथाय जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरनि बुजायनायखौ लानानै बिथांमोनहा रेल लामा जथेनायखौ दोनथ'यो आरो मेम'रेन्डाम गथायनानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ थाबैनो मावफुंनो थाखाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ खावलायो बिथांमोना बुंथिबावो दि फैगौ 20 डिसेम्बराव आसाम एसेम्बलि जिरायगोन बेयाव 6.3 दफानि एजेन्डाखौ पुटआप खालामनो थाखाय खावलायदों लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि प्रमद बर' बिथाङानो बिटिआर गोरोबथाखौ लाबोदोंमोन आरो बे गोरोबथायाव 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गासैबो सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दङ नाथाय बिटिआर गोरोबथा जानाया गोबां सम बारलांबाय दासिमबो प्रमद बर' बिथाङा बे खामानिखौ मावाखै जुदि साननैनिफ्राय सानब्रैनि गेजेरावनो 6.3 दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानिखौ मावाब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो हुमखि होयो बिथांमोनहा मानोना दा हालोदा थैनाय थांनायसिम सौफैबाय होननानैबो फोरमायथिबावो सिमेन्ट सापरिनि सेरेन दालांगुरियाव गुलि गावनाय जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय मख'नो गोनांदि थांनाय 8 डिसेम्बराव जनाइनि सिमेन्ट सापरिनि दलंगुरियाव बे गुलि गावनाय जाथायाव बडा बसुमतारीनि गोदोनायाव गुलि नांदोंमोन आरो बिथाङा दासिमबो फाहामथाय लागासिनो दङ बे जाथायनि दायनिगिरि सोमावहाब बसुमतारीखौ पुलिसा हमबाय जनाइनि एसडिपिअ भार्गब मणि दास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरि सोमावहाब बसुमतारीखौ चिरां जिल्लानिफ्राय हमनाय जादों दायनिगिरिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै पुलिसनि जिम्मायाव सानथाम लाखिनाय जादों जाहाथे बे जाथायाव सोर सोरनि आखाइ दङ बेखौ मिथिनो हायो बेनि अनगायैबो बे जाथाय जानाय समाव सोमावहाब बसुमतारीनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानि मावग्राफोर दंबावोमोन बेखौ रायजो राजाफोरनाव सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो जनाइनि एसडिपिअ बिथाङा बेनिखायनो बे केसआव सोर सोरनि आखाइ दङ बेनि सोमोन्दै मोजाङै सोंनाय फिननाय लानानै दायनिगिरिनि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा मख'नो गोनांदि मोनसे थिकादारनि कम्पानिया सिमेन्ट दैनि क्वेरियाव खामानि मावदोंमोन नाथाय रेल लाइननि थाखाय बिथांमोनहा गावसोरनि खामानि जोबखांनायनि उनावबो गेदेर गेदेर मेसिनफोरखौ बारहोनो हायाखैमोन आरो बेयावनो सानथाम नांथानानै थानो गोनां जादोंमोन उनाव बेफोर मेसिनखौ बारहोनो थाखाय रेल लाइननि गाहायाव हाखर जावबाय थादोंमोन बे समावनो बडा बसुमतारी बिथांजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरा मबाइलाव भिडिअ नायबाय थादोंमोन बे भिडिअ नायबाय थानायखौनो बिथांमोनहा गावसोरनि भिडिअ सेबखांनानै रेल बिफाननो
अजद दैथायहरगोननि सन्देह खालामदोंमोन आरो बिथांमोननि सायाव गाग्लोबदोंमोन आरो दुथांफोरनि गुलि गावनायजों बडा बसुमतारीनि गोदोनायाव गुलिया नांदोंमोन। जाथायखौ खौरां मोननानै सिमेन्ट सापरि पुलिस थानानिफ्राय नुजाथि हैनानै गाग्लोबजानाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन। बे गुलि गावनाय जाथायनिनो दायनिगिरि सोमावहा बसुमतारीखौ पुलिसा हमबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरिनिफ्राय .32 पिस्टल आरो गर 19 गोथां गुलि हमनो मोन्दों। कार्बि आंलं जिल्लानिफ्राय 4 कौटि रांनि मोन 49 सनानि थुख्रा हमनो मोन्दों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मोन 49 सनानि थुख्रानि लेरथाया फ्राय 8 केजिसो जागौमोन आरो बे सनानि थुख्राखौ कार्बि आंलं जिल्लानि दिलाइ तिनिआलि खाथिनिफ्राय नेशनेल हाइवे 36 निफ्राय हमनो मोन्दों। गंसे हुन्डाइ वेनु काराव दिलाइ पुलिसनि सासे हमगार्डआ सानफ्रोमबोनि बायदियै चेक खालामदोंमोन। बेयावनो बे सनाफोरखौ हमनो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला गारिया मणिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो दिलाइ पुलिसनि हमगार्डआ गारिनि फोरमान पत्रफोरखौ नायबाय थानायाव गारि सालायग्रानि आखुथायखौ सन्देह खालामनो हानानै गोख्रों सुग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन। बेयावनो गारिनि इन्जिननि खाथिनिफ्राय मोन 4 पेकेटाव थानाय 8 केजिनि मोन 49 सनानि थुख्राखौ हमनो मोन्दों, जायनि बेसेना हाथायाव 4 कौटि रां जागोन। आयेन बेरेखायै सना लांग्राफोरा हमगार्डनो रां जासिदोंमोनब्लाबो हमगार्डआ रांखौ लायालासे गोजौ बिबानाव थानाय पुलिसनो खौरां हरदों आरो बे केसआव सनाजों लोगोसे सानैखौ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानायफोरनि मुङा फारियै प्रकाश बासनेट आरो सुभाष बिष्टा, सानैबो मणिपुरनि। बिथांमोनहा बे सनाखौ मणिपुरनिफ्राय गुवाहाटीयाव होनो थाखाय फैदोंमोन। कामरुप रुरेलनि बक'आव मैदेर होनो गुलि गावनायनि जाहोनाव जिउ खोमानांनाय जाथायनि दायनिगिरि हाग्रा बिफाननि सानै मावथिखौ एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामजानाय सानै हाग्रा बिफाननि मावथिनि मुङा इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिन्हा। मख'नो गोनांदि बक'नि बान्दाफोरा कुकुरमारा आरो सेकादारि ओनसोलाव मैदेरनि फालोआ फैनानै आबाद फोथारनि आबादफोरखौ सिलिंखार खालामफैदोंमोन। बे जाथायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाना मैदेरखौ होनो थाखाय फैदोंमोन, जायखौ गोबां रायजो राजाफोरा नायनो थाखाय थुबुर जादोंमोन। गुबुनफोर बायदियैनो बिमा मालबिका दैमारियाबो गावनि 2 बोसोरनि फिसाजो आरबि दैमारिखौ लानानै मैदेर होनायखौ नायनो थांदोंमोन। बेयावनो हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों बिथांमोनाव गुलिया नांदों। उनाव सानैखौबो फाहामथायनि थाखाय बक' देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय 2 बोसोरनि आरबि दैमारिखौ थैबाय होननानै फोसावदों आरो बिमाखौ मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बिथाङा बेयावनो दासिमबो फाहामथाय लागासिनो दङ। बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोर आरो फरायसा आफादा दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदोंमोन आरो कामरुप रुरेलनि डिसि कैलाश कार्तिक आरो एसपि हितेश रय बिथांमोनहा बान्दापारा डिभिजन फरेस्ट अफिसाव थांनानै दायनिगिरिनि हेंथा राहा लानो थाखाय रादाय होदोंमोन। दा बे जाथायनि दायनिगिरि सानै फरेस्ट गार्ड इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिन्हाखौ एरेस्ट खालामबाय। बिपिएफ दोलोआ वर्कशप खुंदों। बिपिएफ दोलोनि गासैबो विंस जेरै इउथ विंस, बिएसइउ, माइनरिटि सेल आरो वमेन बिपिएफखौ लानानै बे वर्कशपखौ खुंनाय जादों। बेयाव बाहागो लादों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो दि बिपिएफ दोलोनि नैथि स्टेपआ जागोन मोनफ्रोमबो टाउनाव थांनानै हारि माहारिनि गार्जेन, बुद्धिजिबि, डक्टर, इन्जिनियार, प्रफेसर आरो प्रिन्सिपालफोरजों इन्टारेक्शन प्रग्राम खुंनाय। बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर'आ मा गोरोन्थि खामानि मावदों बेफोरनि सोमोन्दै खोन्थानानै बिथांमोननिफ्राय बोसोन लानाय जागोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। गोरोन्थिफोर जेरै मोन 16 डिपार्टमेन्टनि गोहोखौ दिसपुराव हरफिननाय, बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेड साख्रि होनो हानाय गोहोखौ दिसपुराव हरनाय आरो बिटिआरनि गामि दानख'नाय, बेफोरखौ बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो मदद होनो हाया। लोगोसे बेफोरनि सायाव मोनफ्रोमबो टाउननि मेलेमजिबिफोरा मा बोसोन होयो बेखौ मिथिनो थाखायनो इन्टारेक्शन प्रग्राम खुंगोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावोदि गासै बड'लेण्ड गेस्ट हाउसखौनो बन्द होननानै खोनानो मोन्दों, नाथाय गेस्ट हाउसआ गुबैयै बन्द नङा, खालि सरासनस्रा सुबुंफोरखौल' थानो होनाय जायाखै। मानोना बेफोर गेस्ट हाउसफोराव इएमनि पिएस, चिफनि पिएस एबा पिएफोरानो मोन 4-5 रुम आवग्रिनानै दोनदों होननानैबो फोरमायथिबावो हाग्रामा महिलारिया। एससि आरो एसटिफोरनि सायाव सोबख'नाय आरो नासयनायखौ फोजोबस्रांनो थाखाय इउनियन मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्टआ
नेशनेल हेल्पलाइन एगेन्स्ट एट्रसिटिस अन SC ST खौ दिनै फोसावगोन। SC ST खौ रैखाथि होनो थाखाय सिगांनिफ्रायनो SC आरो ST प्रिभेन्शन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 दंखायो, अब्लाबो बेखौ मोजाङै बाहायजायैनि थाखायनो गोजौ थाखोनि सुबुंफोरा जेब्लाबो SC आरो ST नि सायाव सोबख'बोदों। बेनिखायनो बे थाखानाय SC ST प्रिभेन्शन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 खौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आरो SC ST फोरखौ रैखाथि होनो थाखाय ल'आव मा आयेन दङ बेनि सायाव सांग्रांथि होनो थाखायनो मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड इम्परटमेन्टआ फिन नेशनेल हेल्पलाइन एगेन्स्ट एट्रसिटिस अन SC ST खौ बेखेवगोन। लोगोसे बेनि थाखाय गासै भारतनि थाखाय मोनसे टल फ्रि नाम्बारबो होदों। नाम्बारा 14566। बेयाव कल हरनानै SC ST नि हेंथा खामानि जादोंब्ला अजद दैखांहरनो हागोन। जेब्ला अजद होनाय जागोन बे अजदखौ FIR बायदिनो रेजिस्टार खालामनाया जागोन आरो रेजिस्टार खालामनाय FIR नि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो गासै फाइल खालामजानाय चार्जशीटफोरखौ कर्टनि गेजेरजों थांखि लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।